ग्रुपफोरखौ जयै जोंनि गोसोखौ गुवार खालामनानै जोङो बेवहाय सुक्ति खालामनो थांगासिनो दङ। बे जाबाय गुबै खोथाया जाहैबाय जे जोंनि गेजेराव सान्थि गायसननाय। मुलुगनि मानसिफ्रा जोंखौ बायदिसिना मुं होनानै गाज्रि गाज्रि जि खोथाफोर बुङोमोन बियो दिनैनिफ्राय जोबसिगोन। गाबोननिफ्राय जोङो मोनसे गोदान बर' समाज जोङो दानो थांगासिनो दङ। दा बिनि थाखायनो बे सुक्तिया जोंनि थाखाय जोबोद गोनां मोनसे सुक्ति। बिनि उनाव जोंनि हेंथा हेंसिफ्रा जोबनांगौ आरो जोङो मोनसे गोजोन थासारि लाबोनांगौ। दा दिनै जुदि बुङोब्ला जे जोंनि दावहाया दाबो जोबाखै। मैयायो 26 जानुवारि खुंनायाव बिटिसिनि चिफा बुंदों जे एबसुआ सारेन्डार खालामबाय। एबसुआ खुनुदिन सारेन्डार खालामा। आरो दिनै बे राजघाटआव गसंनानै आं बुंदों आलादा रायजोखौ जेब्लासिम मोना जोङो खुनुदिन जनानै थानाय नङा। नाथाय नैबे सुक्तिया बर'नि बिदा फंबायफोरखौ न'आव लांफिननो थाखाय बड'नि बिदा फंबाय जाय बिमाया मोदै हुगारनानै दङमोन, जाय बिब'आ जायनि बिसिया दिनै नेनानै दङमोन, बिसोरखौ न'आव लाबोनायनि थाखाय नैबे सुक्ति। दा नंखायनो बे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय खोथाखौ आं कन्डेम खालामो। आरो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव एबसुनि दिनै आफादगिरि, गाबोन आं आफादगिरि थागोन ना थाया मिथिया, नाथाय आलादा रायजोआ जेब्लासिम मोना जोंनि सोमावसारनाया थांबाय थागोन। दिनै गोबां गोनो गोथो जादों जे जोंनि सिमाया बारायगोन ना बाराया। बे सुक्तियाव सिमा बारायनायनि खोथाया रोखा रोखा लिरनाय दङ, गामि हाबनायनि खोथाया रोखा रोखा लिरनाय दङ, गामि दाननायनि खोथायाबो रोखा लिरनाय दङ। दा दिनै सोरबा बिदा फंबायफोरखौ सोरबा थुनज्लायनानै बुंनो हानाय जे दिनै उमुगा हाबनाय नङा, उमुगा हाबनाय नङा। जोङो सोरबा सोरबा बुंदों जे भरालि दैसिमबाबो सोनांगौमोन। भरालि दैसिम सोनाया बारा गिदिर खोथा नङामोन, नाथाय गहपुरखौ गारनानै थांनो नागिराखै, जेरावनोखि 500 सुबुङा इनाय अनागारै दानस' जादों। दा बिनिखायनो जोङो गोबां दिनै हरनि 2टासिम जुजिदों, फुंनि 4टानिफ्राय दासिम जुजिगासिनो दङ। आरो आंनि मबाइलाव दाबो अफिसारफोरजों जों दान्थे बिदान्थे खालामगासिनो दङ। दा नंखायनो जोंनि दावहाया खुनुदिन जोबनाय नङा। दुखुनांथावा बेसो जाहैबाय जोंनिनो राजखान्थि नेताफ्रा बे सुक्तिया दाजाथों, जोंनि गेजेराव एनडिबिनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामना दोननाय बायदिसिना थासारिफोरखौ दाबो नैबे समसिमबो जुजिगासिनो दङ। आरो दुखुनांथावा बे सोरबाया दिनै आफादगिरि हिसाबै आंखौ प्रमद बर'खौ गाज्रि मोनो, गोबां खोथा बुंदों, फैसा जानानै सरकारजों बायजाबाय फानजाबाय, गाबोन समफोर फेसबुकआव ओंखारगोन। आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदों जे बर' हारिखौ लानानै सोरनोबा फाननो बायनो हानायनि खुनु आंहा सक्ति गैया। बर' हारिनि थाखाय जिउ होनो हायो, नाथाय बर' हारिखौ फोथायखेबस' जों खालामनो मालाबाबो हाया। दा नंखायनो मानगोनां रायजोफोर, दिनैनि समा रंजानायनि सम। आरो दिनै माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि बे फबनाय जायगायाव जों फैदों। आरो बेवहाय जोङो समायखिरा लाफिनगोन जे दिनै जि सुक्ति खालामनानै गाबोन समफोरनिफ्राय गोजोन थासारिखौ लाबोनानै जे इयुनाव जुजिलांनायनि थाखाय जों बयबो जान्जि खाफ्रागोन। जोंनि आल्टिमेट डेस्टिनेसनखौ जोङो इम'सनजों, जोंनि आल्टिमेट डेस्टिनेसनखौ जोङो रमान्सजों जों लाङा, जोङो गियान बुद्धि साननाय हनायजों जों आल्टिमेट डेस्टिनेसनसिम जोङो थांगोन। दा नंखायनो खुनु गोनो गोथो जानो गोनां गैया। बे सुक्तिनि गेजेरजों जोङो सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ, स्पर्टस इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ, जोङो मेडिकेल कलेज मोननो थांगासिनो दङ, नेरिम्स मोननो थांगासिनो दङ, जोङो north east regional institute of medical college आरो गोबां जिनिस दङ। दिनै बिथांमोना बुंना लादो जों बेखौ सोबाय, जों बेखौ सोबाय। आर'नाइ ट्रेन खुनु गोसोखाङाखैमोन, जों गोसोखांब्रबनानै दिनै आसामनिफ्राय साउथ इण्डियासिम आर'नाइ ट्रेन खारगासिनो दङ। गतिके जाथि सा साज्रां सानब्रबनानै बुंनाय खोथा नङा, बे गोरबोनिफ्राय फैनांगोन। ओंखायनो जोङो दारि खमानिफ्राय लानानै जुजिगासिनो दङ। कार्बि आंलङा दिनै 15 बोसोर इमप्लिमेन्ट जायाखै। मैया हरावबो दासिमबो जोङो नांलायबावदों जे कार्बि आंलङा नेक्स्ट पार्लियामेन्टआव फैगोन ना फैया। आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्त्रिखौ, जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै। उनाव बिथांमोना दिनै गासैबो खोथाखौ स्पस्ट हरदों, इम'सनेल जानाङा। मैया सिएमजोंबो रायलायदों 4टा बाजायाव, बिथांमोना बुंदों दा सुक्ति जागोन, मोनाबिलियाव लोगो मोनलायगोन, रायलायगोन। गतिके जोंनि दावहाया सानसेनि थाखायबो जोबनाय नङा। नाथाय बयबो मिथिखानानै लादों जे बिनि उनाव थांनानै जे जोंहा गोबां खामानि दङ रायजोफोर। दिनै जिखिनि सरकार जोंहा सोलिगासिनो दं, नोंथांमोना बयबो मिथिगौ बोरै जादों बोरै जायाखै। ओंखायनो बिनि उनाव जोंहा इम'सनजों नङा, जों खौसेयैसो आवगायलांनांगोन। आं बेखिनिखौनो बुंबाय। जै बर' हारिनि, जै बर' हारिनि, जै बर' हारिनि, जै। गोबिन्द सार होनदो। रायलायगासिनो दङ। बेयाव नुजाथिफैनाय बर'लेण्डनि जांख्रिथायारि मावथि लोगो नोंथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोन, दिनै बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव। जारिमिनारि खा। मानोना जों थांनाय गोबां बोसोर जातिनि हाफोरनि मोनथाय, राजखान्थियारि मोनथाय, गावनि राव हारिमुखौ फोथांना लाखिनायनि मोनसे डिस्टिंक्ट आइडेन्टिटि मोननो थाखाय जों सोमावसारदोंमोन। बे सोमावसारनाया दिनैनिफ्राय जोबथ'सिगोन। आं जोबथ'सिगोन होनदों, जिहेथु दिनै जे सुक्ति खालामनो ओंखारदों बेयो जिहेथु जों लुबैनाय माखौ मोनजोबनो हायाखै आरो बेखौ मोनजोबनो थाखाय जों नांफिननांगोन। बेनिखायनो जोंनि आथिखालनि जे सोमावसारनाय बेयो दसेनि थाखाय साननै सानथामसोनि थाखाय जोबथ'सिगोन। बेनिखायनो जोंहा दिनै सुक्तिनि गेजेरजों जिफोर मोनथाय मोनगोन बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्रा दं। दा सुक्ति खालामनाय गोरलै, खिन्थु सुक्ति खालामनाय जिखिनि मोनथाय मोनदों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायासो गोब्राब बाथ्रा। दा बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों गासैबो बर' रायजो राजा, बर'नि गोरों गोरा, बर'नि मेलेमजिबिफोर, बर'नि गासै गौथुमफोर ज' जानानै बेखौ मावफुंनो नाजानांगोन। आरो दिनै सिमाखौ लानानै जोंनि एरिया गोलैला, जोंनि गामिफ्रा हाबलिया होननानै गोबां हाल्ला जादों। जों बिथांमोनखौ स्पेसियेलि आनडिभाइडेड जिथु सनितपुर बेखिनि एरियानि रायजोफोरखौ बेखौनो खावलायनो सानदों जे जों सरकारजों दासिमबो सावरायबाय थादों। सरकार बेखौ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे एसुरेन्स होदों जे गहपुरहालागै बे जानाय खातां। दिनै जों एग्रिमेन्टआव गहपुरहालागै जागोन होननानै स्पस्त लिरनाय गैयाबाबो मोनसे कमिसन दागोन आरो बे कमिसना बे जों जिखिनि डिमान्ड खालामनाय बे एरियाखौ भिजिट खालामगोन। आरो बे भिजिट खालामनाय समाव जोंनि जिखिनि ओनसोलखौ जों दासान्दि क्लेम खालामदों जोंनि रायजोआव हाबनांगौ होननानै, बैखिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा मेम'रेन्डाम होनांगोन, दाबि दैखांनांगोन जिहेतु भिजिटिं खालामनो थांनाय जि कमिसन बिथांमोननि सिगाङाव। आरो जोंनि मेम'रेन्डाम ओरैबायदि माबायाव दा जिथु एग्रिमेन्ट बेयाव स्पस्त लिरनाय दंखायो जे बै कमिसना मपेन ग्रुपआ अरिजिनेलि जिखिनि ओनसोलखौ क्लेम खालामदों बेखिनिखौ भिजिट खालामनानै मोनसे रिपर्ट दाखिल खालामगोन आरो बे उइदिन 6 मान्थ। आरो बे कमिसनाव जेरै NDP एबसुनिफ्राय सोद्रोमा थागोन, असम सरकारनिफ्राय थागोन, सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय थागोन। आरो बेवहाय बेनिखायनो जोंनि जिहेतु मपेन ग्रुपआनो बे मेम्बार हिसाबै थागोन। एरिया हाबनांगौ बे एरियाफोरखौ जों सोनांगौ, बेवहाय जोंनि बुंनाया बांसिन मागोन रज'गोन। आरो बेनिखायनो बे सिमाखौ क्लियार खालामाखै हारिखौ होननानै गोनो गोथो जानायनि बाथ्रा गैया। जों रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों, दैदेनगिरिफोरखौ खावलायदों जे धैर्य सहकारे बेखौ लामा नायनांगोन आरो जों फोथायनांगोन। जिहेथु जों जि एसुरेन्सखौ सरकारनिफ्राय मोनदों बेयो जास्ट भुवा एसुरेन्स नङा, बे प्रेक्टिकेल एसुरेन्स सिनसियारलि जोंनि एसुरेन्स होदों। बेनिखायनो जों गासैबो गोजोनलायो। आं लास्टआव बेखौनो खावलायदों जे जोंहा जिहेथु स्ट्रागोला जोबाखै, मुभमेन्टआ जोंहा सोलिबाय थागोन। जिखौ लुगैदों आलादा रायजो बेखौ मोनागौ माने जों जिरायनानै थानाय बाथ्रा गैया। दिनै जों सुक्ति खालामनो दसे साननैसो बे बेबस्था जिखिनि बेबस्था मोनगोन बेखौ जों बिनि गेजेरजों जातिखौ रांखान्थि बिथिङाव, राजखान्थि बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव आरो गुबुन गुबुन बिथिङाव जों दावगाहोनायनि गेजेरजों जोंनि मुभमेन्टखौ जों पलिटिकेल लांबाय थानि आरो बेनिखायनो जों साफ्रोमबो प्रस्तुत जाना थानि बेखौनो खावलायनानै नोंथांमोन गासैखौबो साबायखर बावो। गोजोन्थों। जों आर'ज गाबसिगोन। बिनि सिगाङावनो बिथां जुजि ब्रह्मखौ फंनैसो गुसुं बुंनो थाखाय खावलायबाय। गोदान बर' गोरोबथा खालामनायनि मुङाव जायफोरनाखि दिनैहाय गोदान दिल्लीनि हादोरनि केपिटेल बेवहाय जमा जाफैदों। दिनै राजघाटआव जों आर'ज गाबनायनि थाखाय ज' जाफैदों। बिथांमोन गासिनोबो गोथार फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आरो बेवहाय NDP progressive दुलाराय बर' फरायसा आफाद DGSCDM UPPL नि दैदेनगिरिफ्रा बाहाय ज' जानानै दंफैयो। बिथांमोननोबो आंनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। जाय एकर्डखौ खालामनो थांगासिनो दं बेनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा नोंथांमोना अलरेडि खोनाबाय। दा आङो गेजेराव मोनसेल' बाथ्रा बुंनो सानो, एग्रिमेन्ट आरो एकर्डआवनो गासैबो जोबनानै थाङा। एकर्डसिम मोनसे कमिटमेन्ट थायो एन्ड आफ्टार एकर्ड मोनसे कमिटमेन्ट थायो। दा आफ्टार एकर्डनि जि कमिटमेन्ट बे बयनिफ्रायबो देरसिन कमिटमेन्ट। बे कमिटमेन्टखौ लाखिनो हायाबा जोङो खुनु एकर्ड खालामनानै जेबो मोनफुंनोबो हानाय नङा एबा आन्दलन खालामबाय थानानैबो जों जेबो मोनफुंबाय थानाय नङा। मोनसे हारिया आन्दलननि नामाव आन्दलन खालामबाय थानानैबो जौगानोबो हाया। आरो रैखाथिबो मोननो हाया। दा बे खार'नाव दिनैहाय मोनसे टाइम सिटुवेसनखौ नायनानै गोरोबथा खालामनो ओंखारदों। आरो बे आफ्टार एकर्डनि जि कमिटमेन्ट, बे कमिटमेन्टआ जुदि जोंना गोख्रों जायोबा सिमायाबो जानानै थांगोन, गासिबो जानानै थांगोन आरो जोंनि मोननांगौ अधिकारखौबो जोङो मोनबाय थागोन। आरो उननि सोमावसारनायफोरखौ जोङो राजनैथिक बाबैनो मोनसे सोमावसारनायनि हाबाफारिखौ लानानै थांगोन। दा गाबोन एकर्ड जानाय लोगो, दिनै एकर्ड जानाय लोगो लोगो आन्दलना जोब्बाय बेबायदि बुंनो नाजानाय जादों। नंगौ, मोनसे रोखोमनि आन्दलना जोब्बाय, नाथाय एकर्ड इमप्लिमेन्टेसनाबो मोनसे मुभमेन्ट आरो बेखौ मुभमेन्ट बादि लांनांगोन। स्पिरिटआ जायफ्रा एकर्ड खालामगोन, गाबोन इलेकसन देरहागोन, पावाराव फैगोन, बिसिनावबो जुदि बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायखौ मोनसे मुभमेन्ट स्पिरिटजों लांनो हायाबा, पावार पलिटिक्सल' खालामलांबाय थायोबा accord implement new phase of movement. बेखायनो बेखौ ब्रड बेसआव बयबो नाजावलायनानै दिनै जों रंजा खुसियैनो आरो रायजो नांगौ जे जों जि गोरोबथाखौ खालामदों, जोङो गोबां बाथ्रा गोबां बिथिंखौ होफैबाय आरो जों बेखौ जाफुंहोनो ज' खामानि।